खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं थामथि खोन्दोनि बिसायख'थियाव 87.06 जौखोन्दो भट गोग्लैदों महाजननि सोद्रोमाफोरखौ पुलिसा इनाय अनागार खालामनायनि अजद बारग' गिबि मन्थ्रि भमिधर बर्मननि देहाया गाज्रि हालोदाव दानिया आबुं रादाब (2021) मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थामथि खोन्दोनि भट आजावनायाबो मैया मंगलबारखालि जालांबाय। थामथि खोन्दोआव आफां आसामनि मोन 40 बियाबाव मैया बिसायख'थि जानानै थाङो। मख'नो गोनांदि गिबि आरो नैथि खोन्दोनि बिसायख'थिनि रुजुनायाव थामथि खोन्दोआव बांसिन भट गोग्लैदों। थामथि खोन्दोआव भटारफोरा गोसो जानानै बांसिनै भट होनो थाखाय ओंखारबोदों। रिपर्टनि बादिब्ला थामथि खोन्दोनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गासै 87.06 जौखोन्दो भट गोग्लैदों। बबेखानि धोरोमारि बाङाइ हारि एबा मुसलमानफोरनि ओनसोलाव देग्लाय भट होनायनि हारा बांसिनदों। नाथाय गुवाहाटी नोगोरमानि मोनब्रै बियाबाव भट होनायनि हारा खमायदों होननानैबो सुलुङाव मिथिनो हानाय जादों। बिसायख'थिनि समाव महाजननि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ पुलिस बिफाना इनाय अनागार खालामनायनि गोख्रों अजद होदों हेंथा दोलोनि बिथिंनिफ्राय। क'क्राझाराव थानाय BPF दोलोनि गाहाय मावख'आव महाजननि दैदेनगिरिफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे गोख्रों अजदखौ होदों। बे खौरांगिरि मेलाव बाहागो लादों कंग्रेस, BPF आरो CPM दोलोनि दैदेनगिरिफोरा। मख'नो गोनांदि थामथि खोन्दो बिसायख'थिनि सानसे सिगां सानजा क'क्राझार बियाबनि BPF दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव क'क्राझार पुलिस बिफाना जेबो जाहोन गैयालासेनो गाग्लोबदों होननानै महाजननि दैदेनगिरि सन्तोष गुहा आरो ममिनुर इस्लाममोनहा गोख्रों अजद होयो आरो बे जाथायखौ सोंखारियो। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो कंग्रेसनि गागि दैदेनगिरि डक्टर भमिधर बर्मननि देहाया गोब्राब हालोदाव। गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर हस्पिटालनि ICUआव भेन्टिलेटर सापर्टआव भमिधर बर्मननि ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बारग' गिबि मन्थ्रि डक्टर भमिधर बर्मनआ बे समाव थैनाय आरो थांनायजों जुजिगासिनो दं। बबेखानि बारग' गिबि मन्थ्रि भमिधर बर्मनआ जोबथा हां नागारबाय आरो गैलिया होननानैबो बांसावनाय खौरां गोसारदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला 20 साननि सिगां हासुनायाव जेंना सोमजिनाय आरो इनफेक्सन जानायनि थाखाय बारग' गिबि मन्थ्रि डक्टर भमिधर बर्मनखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय बे समाव बिथांनि देहायारि हालोदा जोबोद गाज्रियाव। किडनिया गाज्रि जाजोब्बाय अब्लाबो सम सम मेगन नायनाय आरो आखाइ सोमावनाय बायदिखौ खालामदों होननानै बारग' गिबि मन्थ्रि डक्टर भमिधर बर्मनखौ आबार खालामनाय दिसपुर हस्पिटालनि डक्टरा सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।